Hello friends, बरायबाय Bodo GOvt official YouTube channel दिनै सानडे दा ओरैबायदि कमेन्ट्स खालामगासिनो जे गोबां स्किमनि सायाव भिडिअ नांगौ बेनो जाबाय 3.0 अरुणोदय दा माब्ला मोनगोन BSTC लेभेला पन्चायत लेभेला ब्लक अफिसाव नोंथांमोननि फर्मा माब्ला एप्लाइ खालामनो हागोन सिलेक्शन बोरै खालामगोन बेनि सायाव माखासे बिग आपडेट सफैदों बेखायनो फार्स्टआवनो आं रिक्वेस्ट खालामदों भिडिअखौ नायजोब जेबो गोरोन्थि बुजिनाङा A to Z नाय अब्लानो नोंथांमोना क्लियार जागोन आरो गासैबो स्किमखौहाय मोनथिगोन बोरै एप्लाइ खालामनांगौ आरो प्रसेसआ बोरै थाङो जाय नोंथांमोना Bodo GOvt official YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै ला जेब्लायबो सरकारि लननि सायाव एबा स्किमनि सायाव नोंथांमोना लेटेस्ट आपडेट मोननो हागोन आरो MMUA स्किम ग्रुपनि मेम्बार्सफोर 10,000 बेनि सायाव बिग आपडेट दङ नोंथांमोना इभिनिंआव भिडिअ मोनगोन दा जियानो जा गोबाव खालामा जों नायग्रोनो अरुणोदयनि माखासे गाइडलाइन्सखौहाय आरो लोगोसे प्रसेसखौ दा बेखायनो आं फैबाय माइ स्किमनि अफिसियेल साइटआव फैग्रोबाय जेराव माखासे गोबांथार गाइडलाइन्स लिरनाय दङ बेनि जाबाय स्किमनि सायाव फार्स्टआव 830 मोनदोंमोन दायो प्रेजेन्टआव जोंहा 1250 एबा 1250 रांखौ मोनो जायखिजाया दानि 10 डेट एबा 10 अक्ट' खालि तो नोंथांमोना बेखौ मिन्थिखागौ दा बेयाव मोननो माखासे गाइडलाइन्स दङ जों बेखौ फल' खालामनांगोन गोरोबनांगोन बेनो जाबाय आसामाव LAC गासै 126 दङ बेखायनो मोनसे LAC समिस्टियाव MLA नि आन्डाराव 10,000 बेनिफिसियारि टारगेट खालामनो होदों जों बेखौ खोनादोंमोन सिगां ससियेल मिडियायाव तो बे जाबाय नंगौ एन्ड बेनिफ्राय दानिया फैबाय नोंथांमोननि प्रसेसआ बोरै जागोन अके मानोना मोनसे स्किम लायोबा गोबां प्रसेस थायो बे प्रसेसनि गेजेरजोंसो जोङो माने मोननो हायो अके स' बेखायनो नोंथांमोना पजिटिभ आपडेट दायो मोनसिगोन जे माबादि कन्डिसन जादों जों बेखौ दायो नायगोन माखासे प्रुफनि गेजेरजों दा बेनो जाबाय मोनसे अफिसियेल नटिसमोन 19 सेप्टेम्बराव लन्च जानाय आरो लोगोसे जोंहा स्किमा लन्च जादोंमोन 30 सेप्टेम्बरावमोन बेनो जाबाय 3.0 अके दा बेयाव मोननोबा जोंनि बैसोआ मिनिमाम माने हिन्जावफोरनि बैसोआ मिनिमाम 18 इयार्स एबा 18 बोसोर जाथारनांगोन आरो बेनिफ्राय जेसेबां दङ मोनलांबाय थागोन बे स्किमाव स' बेखायनो बे स्किमाव ओरैबायदि माखासे प्रायरिटि एबा गोनांथारखौ लादों जे नोंथांमोननिया अनलि हिन्जावफोराल' मोनगोन आरो 18 इयार्स जानांगोन आरो जायनि न'खराव माने बिथांमोननियाव माने जेरै हमना ला एग्जाम्पल रान्दि दङ हौवा थैजानाय एबा गुबुन गुबुन अंगहानि डिसेबिलिटि पार्सन एबा हाबा जायै थ' बिथांमोना डाइभर्स जानाय थ' बिथांमोना मा मोनथारगोन बेखायनो मा आधार कार्डजों रेशन कार्डजों लिंकआ जाथारनांगोन होननानै बेयाव दङ अके बेनो जाबाय मोनथामा जाथारनांगोन आधार कार्डजों बेंकजों आधार कार्डजों रेशन कार्डजों लिंक जाथारनांगोन होमबासो बे स्किमाव नोंथांमोना एक्सेप्ट जागोन फैसाखौ मोनगोन नङाबा मोननाय नङा जायफ्रानोखि लिंक खालामा बे जाबाय 3.0 नि स' दानिया फैबाय सोर बे स्किमाव मोननो हानाय नङा एबा सोरबादिया मोननो एबा मोननायनि बेयाव माने राइट्स गैया बेनो जाबाय MP MLA CM आरो लोगोसे EM आरो लोगोसे MCLA नि बिथांमोननि जायनिखि न'खर दङ बे स्किमाव मोना अके माने डाइरेक्ट केन्सेलखा कारेन्ट मेम्बार्स अफ पन्चायती राज माने खोथाया जाहैबाय जोंहा पन्चायतआ नन BTC आव थायो स' BTC आव होनो BSTC जायनिखि BSTC लेभेलाव पन्चायत लेभेलाव खामानि मावो मेम्बार्स सेक्रेटारि चेयारमेन प्रेसिडेन्ट बिथांमोननि न'खरा बे स्किमाव रावबो मोननाय नङा बेखौ लिरखादों माने बिथांमोना लानो मोना बेखौ बेयाव गाइडलाइन्सआव लिरदों अके स' बेखायनो नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामोना उमुगा लायो XYZ लायो थ' बिथांमोना बेयाव मोननाय नङा बेखौ गाइडलाइन्स होखादों स' बेनिफ्राय डक्टर्स इन्जिनियार बा गुबुन गुबुन जिनोखि साख्रि मावनाय जिखुनु जाया गोजौ लेभेलाव साख्रि मावनाय आशा जा अंगनाबादि वर्कार्सआ बिथांमोनाहाय बे स्किमाव मोना अके आरो लोगोसे साखा खब्रै गारि गोनां बिथांमोनाबो बे स्किमाव मोननाय नङा बेखौ रोखा लिरखादों स' दानिया मोनसे नटिसखौ जों नायबावनोसै बेनो जाबाय टाइमलाइन अफ एक्टिभिटिस फर अरुणोदय 3.0 माखासे एक्टिभिटिस थायो अफिस लेभेलाव गोजौ लेभेलाव जों बेखौ खायसे मिन्थिया दा नोंथांमोना बुजिना लादो बे स्किमखौ इमप्लिमेन्ट खालामनोबा साक्सेस खालामनोबा गोबां इनिशियेलि मिटिं लानाय जायोबा स्टेप लानाय जायो जेरै मिटिं विथ भिडिअस आरो लोगोसे सार्केल अफिसारा 30 नभेम्बर एबा मैया सर्सआव मोननाय बादिबा जाबाय खोनादों नोंथांमोना माने डिसकासन आरो बे स्किमखौ बोरैनाखि साक्सेस खालामनो हागोन माखासे मिटिं जायो अके देन बिनिफ्राय बेयाव माखासे नटिसखौ जों एसे नायबावनोसै जाहाथे नोंथांमोना बयबो क्लियर जायो सेकेन्ड नाम्बारा बुंदों प्रिन्टिं अफ बेनिफिसियारि सिलेक्शन फर्म्स माने जोंहा सिलेक्शन फर्म थायो नालाय बेखौ जोङो प्रिन्टिं खालामनायखौ डेटखौ मोनदों बेनो जाबाय 30 नभेम्बरनिफ्राय 2 डिसेम्बरसिम जानो हागौ गोजौ लेभेलाव खामानिया जाबाय बाट बेयाव होनाय बायदिब्ला नटिसखौ जों बेयाव मोनदों अके थ' बेखौ जों मोनथिनांगोन देन बेनिफ्राय मोनसे बाथ्रा फर्मा बबेयाव मोनगोन गोबां कमेन्ट्स खालामो दसे नायोबा भिडिअआ जोबाखै देन बेनिफ्राय जोंहा मिटिङा जाबाय सार्केल अफिसार एबा भिडिअजों लिरनाय मटिभला बेयाव नटिसआव आरो बे नटिसआ गोबां गोसारदों देन बेनिफ्राय डिस्ट्रिबिउसन अफ फर्म्स माने ओरैबायदि जे आं खोन्थाखादोंमोन जे स्टेटनिफ्राय DC अफिसाव फैग्रोयो अर्डारा आरो DCनिफ्राय ब्लक लेभेलाव थाङो आरो ब्लक लेभेलनिफ्राय मा बेनो जाबाय गाहाय लेभेलाव थाङो स' बेखायनो डिस्ट्रिबिउसन खालामनाय एबा राननाया जाहैबाय गासैनो भिडिअनो फर्मखौ रानगोन 3 डिसेम्बरनिफ्राय 4 डिसेम्बरनि गेजेराव माने ब्लक अफिसाव हरगोन आरो अके बेयाव लिरनाय बायदिबा स' बेनिफ्राय नोंथांमोना
ओरैबायदि सानगोन जे फर्मा ब्लगाव मोनगोन नामा 100% नोंथांमोना मोननाय नङा बेखौ मोजां गोसोआव ला बेनिफिसियारिफ्रा जे नोंथांमोना बिसटिसि लेभेलाव एबा गाव पन्सायत लेभेलावसो नोंथांमोननि फर्मेटआ थांगोन अके स' बेखायनो गिबियावनो रोखा खालामखादों नोंथांमोना ब्लक अफिसाव रावबो थांनाङा जायफ्रा बेनिफिसियारि नोंथांमोना बिसटिसि लेभेलावसो मोनगोन आरो बे मोननाय डेटखौ लासैनो खोन्थागोन मोनसिगोन बाट नोंथांमोना दायो रावबो बेनिफिसियारिया ब्लगाव थांनानै अरुणोदय 3.0 फर्म साबमिट खालामनायनि नोंथांमोना राइट्स गैथ'वा मानो होनोबा बे जाबाय गाव सभा जाग्रोबावगोन गामि लेभेलाव बेनिफ्रायसो बिसटिसि लेभेलाव गाव सभा जानानै नोंथांमोननो माखासे फर्मखौहाय राननाय जागोन अके थ' बे जागोन नोंथांमोना लासै लासै जाबाय थागोन नैबे सेकेन्ड सप्ता डिसेम्बरावनो जागोन आरो लोगोसे लास्टखौ नायोबा गासैबो खालामखांनायनि उनाव नोंथांमोना 22 डिसेम्बरहालागै माखासे मिटिं जाबावगोन एबा लास्ट फाइनाल सिलेक्सन जागोन एन्ड नोंथांमोना जायखिजाया डिसेम्बरावनो फाइनाल फर्म साबमिट खालामनांगोन अके थ' नोंथांमोना मिथिबाय जायफ्रा बेनिफिसियारि नोंथांमोना जानुवारि फेब्रुवारियाव रांखौ मोननाय चान्सआ दङ सिमा बुंदोंमोन जे फेब्रुवारि दानाव रांखौ सोगोन होननानै अके स' बेखायनो फेब्रुवारियावसो नोंथांमोना रांखौहाय 750खौ मोननाय चान्सआ दङ आरो दा बुजिबाय नोंथांमोना रोखा जाबाय फर्मखौ नोंथांमोना ब्लक अफिसाव लायनाङा मानो होनोबा बेयाव माखासे प्रसेससो जागोन बेनिफ्राय बिसटिसि एबा पन्सायत लेभेलावसो नोंथांमोना फर्मखौ मोननो हागोन जेब्ला अर्डारा फैयो दा बेनोमा नोंथांमोना क्लियार जाबाय जायखिजाया डिसेम्बरावनो प्रसेसा जासिगोन आरो फेब्रुवारि दानाव नोंथांमोना रांखौ मोनगोन बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट